Halo logober, dसे बेरायनो जानाय मुथुदा जाहैजों ओइ खमानिनिफ्राय फैदों जों आरोना जोङो दा बिदिनो रुमाव दसे बेरायनो फैदों माइ गायसिगोन आरोना नैबेयाव थाबायनाय दिनै सानसे थाबायनोसै आरो थांगासिनो अखा नागिरदों नैबेयाव दै दङ एसे बरियानो दा गोमो गोमोलै ओरैनो हायानो माइ जायो ओंखायनो ओरैनो बरिं दं दा दसे उनाव देखायगोन आरोना बबे जायगायाव बेरायनानै बैयाव मैसो दङ मैसो बाथौ दा जों थांनोसै रुमाव दे बिदिबा बाय बाय लोगो दाइलगखौ दोनथ'नानै एबार नायलांदो आं बबे जायगायाव बेरायदोंमोन नायदो